जोङो थांनाय बोसोराव साननाय जादोंमोन नाथाय देग्लाय बोसोराव बेखौ मावफुंबाय। जोंनि बर' माहारिनिफ्राय माखासे आगोलनिबो गागि माखासे जोंहा फावगिरिफोर दङ, एक्टर एक्ट्रिसफोर दङ आरो गोबां क्रिएटिभ माखासे सुबुंफोर, सोरजिलु आखुनि सुबुंफोर दङ। दा बिथांमोना बायदिसिना जेंनानि गेजेरजोंबो माहारिनि हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय आरो माहारिनि मानसिफोरनो मोजां मेसेज होनो थाखाय गोबां फिल्म बिथांमोना बर'नो, नाथाय गोबां जाहोनाव बिथांमोना लस जानो गोनां जायो मानोना जोंहा सिनेमा हल गैया। दा बेवहाय मेसेजखौबो नांगौ बायदि हरनो हाया जायो आरो लोगोसे फाइनेन्सियेलि रांखान्थि बिथिङाव जेसेबां खरसा खालामो बेखौ बरनफिननायाबो उसुबिदा जायो। दा बिनिखायनो जोंनि सरकारा जिहेतु बर' माहारिनि खोथाखौ साननानैनो जोङो खामानि मावनो फैदों आरो जोंनि राव थुनलाइ हारिमु गुबुन गुबुन बिथिंखौ जोङो जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लादों। दा बेवहाय नैबेबो मोनसे जोंनि मैखोम खामानि होननानै जों सानदों आरो बिनिखायनो देग्लाय बोसोरावनो गंबा बिथां जालाख'नि मुङाव आलायारन सिनेमानि बिथां सासे एक्टर आरो बयजोंबो सिबिजानाय टिकेन्द्रजित बिथांनि नार्जारिनि मुङाव जोङो गंबा सिनेमा हल देग्लाय लुनो सानदों आरो गंसे सिनेमा हलाव 2,20 लाख रां खरसा जागोन आरो बियो मोजाङै गोदान टेक्न'लजि जागोन। बेवहाय सिनेमाजों लोगोसे वर्ल्ड काप क्रिकेट नायनो हागोन, गुबुन माखासे प्रग्रामफोर साइन्सनि माबा मोनसे नायनांगौब्ला प्राइम मिनिस्टारनि माबा मोनसे स्पिच, इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि माबा मोनसे कनफारेन्स, बे गासैखौबो रायजो राजाफ्रा बेवहाय नायनो हागोन आरो बेबायदि टेक्न'लजिखौ बेवहाय होनाय जागोन। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जाय बिथांमोना दिनै गोबां खस्थ' खालामनानै फिल्म बरनगासिनो दङ बिथांमोननि थाखाय बेयो मोजां जागोन आरो बिथांमोनखौ आं खावलायो फैबाय थानाय समाव आरोबाव मोजां फिल्म बरननानै जोंनि सावथुन जि जोंनि बर' सावथुनखौबो नेसनेल इन्टारनेसनेल स्टेन्डार्डआव लांनो हायो आरो जोंनि माहारिनि मुंखौ बिथांमोनाबो गोजौआव लांनो हायो आरो लोगोसे बायदिसिना थासारिफोरखौ फोसाबनायाव गोख्रों माखासे रल लानो हायो, बेखौनो मिजिंथिनानै आं बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय। आरो दिनै रुनिकाटा ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावदों। गिबिसिनाव बिथांमोना हाखौ बरननानै होबाय आरो थाबैनो जों हाखौ मोननायलाय दिनै अन्थाइ खाम्फाबो गायसननो हाबाय। गुबुन जिल्लायावबो हाया जानानै दङ। खम समनि गेजेरावनो जोङो गुबुन जिल्लायावबो लुनायनि खामानिखौ जागायगोन आरो रुनिकाटायाव थाबैनो बे सिनेमा हल लुनायनि खामानिखौ जागायगोन। गोलाव देखायनो थाखायहाय लायनाय जादोंमोन खिन्थु दिनैसिम रायजो राजाफ्रा नुवाखै होननानै माबा जागासिनो। जाय बिथांमोना फिल्मखौ बानायदोंमोन आरो जाय बिथांमोना बेवहाय फाव लादोंमोन बिथांमोना बे फिल्मखौ दिन्थिगोन होननानै बुंदों। जोङो सरकार हिसाबै जिहेतु बियो मोनसे माहारिनि प्रपार्टि, जोंनि हारिनिनो मोनसे प्रपार्टि, बे हिसाबै सरकारा जोङो बेखौ जेला मिथिबाय जे बिखौ मुम्बाइआव दोननाय जादों आरो बियो डेमेज जालांनो हासिगौ, बेखौ गोबां बोसोर नायसनाखै, बेखौ जेला मिथिबाय जों लोगो लोगोनो जोंनि माखासे जोंनि गोसो गुदुं सुबुंफोरजों लोगोसे बिथां जोंदाव बड'सा बिथांनि नेतृत्वआव थिनहरनाय जादोंमोन आरो बेबायदिनो जोङो बेखौ लाफिननानै फैनाय जादों। थांनाय बोसोरावनो बियो सफैदों। दा बिथांमोना हयथ' थाबैनो रायजो राजाफोरनो दिन्थिगोन, आंबो नायनो लुबैगासिनो दङ। दा ओंखायनो बिथांमोनाखौ आंबो खावलायगोन थाबैनो जाहाथे रायजो राजाफोरनो बिथांमोना दिन्थियो। मोनसे सिनेमा हल गैयामोन, दिनै बिटिआर सरकार नोंथांमोननि थाखाय मोजां मोनसे खाबु लानो थाखाय जोंनि सिनेमा हलखौ जोंनि रुनिकाटायाव बेखेवना होदों। दा माबायदि मोनदों? जोंथ' सिनेमा जोंनि जेब्ला एस'सियेसनखौ दादोंमोन बे समनिफ्रायनो जोंहा प्लानिंखा, बे जोंनि प्लानिं बियो बिसानि सिगाङाव 5मोन दा 20 जाबाय। दा जों जोबोद गोजोनदों। दा बेनिखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोबोद साबायखर गोजोननाय मोनदों। बे मोनसे एचिभमेन्ट जाथिनि हारिनि। बेथ' मोनफ्रोमबो जिल्लायाव बेखेवनायनि मोनसे खोथा होदों बिटिआर सरकार, दा बेनि सायाव माबायदि? बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा, मोजांखौनो आं बुंगोन, जोबोद गोजोनथाव बाथ्रा बेयो। सिनेमा दिहुनगिरिफोरनि थाखाय माबायदि सुबिदा जागोन? सिनेमा दिहुनग्राफोरनि थाखाय बे कमार्सियेल बिथिंजों जोबोद मोजां जागोन, मोजां जाथारगोन। जिहेतुके आरो नायग्राफोरनि थाखायबो मोजां जागोन। मानोना जोंहा बेबायदि खाबु गैया, दिन्थिनायनि खाबु गैया, नायनायनि खाबु गैया। बेनि थाखायनो जेसेबां रां जों खरस खालामो बेखौ जोंहा रिकभारि खालामनो जोबोद दिगदार जायो, गोब्राब जायो। सिनेमा हल खालामोबा बेखौ रिकभार खालामनो हागोन बेखौ माननीय चिफ महोदय তেখেতৰ উপস্থিতিৰ বাবে আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে মাননীয় এমপি, মাননীয় এমসকল, बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, बिटिआर सरकारनि अनसुंथाइजों जोंहा रुनिकाटायाव
मोनसे जालाको सिकेन्द्रजित नार्जारी मेम'रियेल डिजिटेल सिनेमा हल बेखौ दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर जोंहा प्रमद बर' सारा फैनानै दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होलांबाय आरो बे अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होनाय समावहाय जोंनि गोबां जोंनि दैदेनगिरिफोर जा सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि जा माधव चन्द्र सेट्रि जोंहा एमसिएलए आरो जोंनि बिटिआरनि इएम जोंहा धनन्जय बसुमतारी आरो जोंनि रायजो सभानि एमपि जोंहा रोनगोरा नार्जारी बिथांमोननि अनगायैबो गोबां जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि साननो हनो गोरों गोबां दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मैखोमै बाहागो लानानै जोङो जाफुंसार खालामबाय बिथांमोननि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थामहिनबा रुनिकाटा टाउन कमिटिनो जानानै आङो साबायखर आं बावबाय आङो खोब गोजोननाय मोन्दों आसा खालामदों जोंहा जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सार प्रमद बर'आ दिनैहाय नैबे अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों नैबे सिनेमा हलखौ 2,20,00,000 रांनि गेजेरजों बेखौ लुफुंनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो मिथिहोदों खोब गोजोनथाव बाथ्रा जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि राव थुनलाइ हारिमु बे जौगानायनि फारसे निश्चय बिनि गेजेरजों जोङो गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो निश्चय मोनसे दिशा गोनां लामाजों जों दावगाहोलांनो हागोन नैबे बाथ्राखौ जों मिजिं खालामदों जों आसा खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबादिनो गोबां जोंनि ओनसोलाव अनुस्ठान जौगाथायनि जे अनुस्ठान जोङो मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो